बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो चिरां डिस्ट्रिक्ट खैला मैला बाजारनि एसे खोला सोनाबथिंजाय थानाय जवाहरलाल नेहरू मिनि स्टेडियाम फुटबल गेलेग्रा फिल्डआव। ओमफ्राय दा बेयाव मानो दंफैयो होननानै बुङोब्ला खैला मैला बिसिडिसिनि मानगोनां चेयारमेन सारा लिंहरनायलाय दा बेयाव आङो दंफैयो। दा बेयाव मा प्रग्राम जागासिनो दङ आङो बिथांमोननिफ्रायनो क्लियारै मिथिनानै लागोन। नोंथांमोनाबो भिडिअनि गेजेरजों मिथिलांफागोन, अब्ला नायलांनो हागोन। दायो दिनैनि प्रग्रामनि बागै खैला मैला बिसिडिसिनि मानगोनां चेयारमेननिफ्राय आङो मिथिनानै लानोसै। दायो दिनैनि प्रग्रामनि जुगै दे खोन्थाहरनो हागोन। गिबियावनो एसके बड' ब्लग इउटुब चेनेल नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावग्रोनाय थाबाय आरो लोगोसे एसके ब्लग इउटुब चेनेलनि नायगिरि बिथांमोननिसिम जोंनि खैला मैला बिसिडिसिनि जानानै लोगोसे आंनि फारसेनिफ्राय बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय। दा दिनैनि 1 तारिख नभेम्बराव जोंनि खैला मैलाजों बिसिडिसिजों लोगोसे सारा ब्लक लेभेलाव आरो स्टेट लेभेलाव लोगोसे अल इन्डियायाव बेसेबां बिसिडिसि अफिसफोर दङ बा बिसिडिसि दङ, बे बिसिडिसिफोरनि आन्दाराव दिनैनि जे हाबाफारि खेल महारन बेखौ खुंनाय जादों। बे खुंनायाव मोननै आयदाखौ लानानै खुंनाय जादों। दायो खेल महारन आरो बे खेल महारना जोबनायनि उनाव संस्कृत महासंग्राम बेबायदि बे मोननै आयदाया सोलिगोन आरो नैबे मोनसे आयदाया जाहैबाय 1 तारिख नभेम्बरनिफ्राय 15 तारिख नभेम्बरसिम बियो सोलिगोन। बेखौ टाइम टेबल शेड्युल खालामनानै होखानाय जादों। दिनैहाय फार्स्ट सेथि खेला हिसाबै एथलेटिक्स 100 मिटार खारनाय, 200 मिटार खारनाय, 400 मिटार खारनाय आरो 800 मिटार खारनाय दिनैनिफ्राय सानथामसिम बियो सोलिगोन। 4 तारिखनिफ्राय 5 तारिख नभेम्बरसिम काबादि खेला कम्पिटिशना जागोन आरो बेनिफ्राय 6 तारिखनिफ्राय 7 तारिखसिम भलिबल कम्पिटिशन बियो जागोन। ओमफ्राय 8 तारिख नभेम्बरनिफ्राय 11 तारिख नभेम्बरसिम फुटबल कम्पिटिशन बे खेलाया जागोन। ओमफ्राय 13 तारिखनिफ्राय 15 तारिखसिम बे मोनसे ख'ख' होननाय खेला बियो जागोन। बियो जानो थांगासिनो दङ, दिनैहाय जागायबाय। जोङो सेथि खेला हिसाबै जोङो बे एथलेटिक्स खेलाखौ जोङो जागायनाय जाबाय। 100 मिटार खारनाय आरो 200 मिटार खारनाय जोङो बेखौ दिनैनि 1 तारिख नभेम्बराव होनाय जाबाय। आरो गाबोनबो जोंनिया 200 मिटार आरो 800 मिटार खारनाय बे हाबाफारिया जागोन फुंनि 9टानिफ्राय, बेखौ मिथिहोनाय जाबाय। दायो जोंनियाव खैला मैला बिसिडिसिनि आन्दाराव 600-700सो गेलेगिरि बिथांमोना बाहागो लादों। बेखिनिखौ आं नोंथांमोननो फोरमायबाय। दिनैनि जे बिटिआर गभर्नमेन्ट, आसाम गभर्नमेन्ट आरो भारत गभर्नमेन्टनि बे हाबाफारिखौ लानायनि मेन खारनानो जाहैबाय जोंनि बिसिडिसि वाइसआव जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा बा गेलेगिरि बिथांमोना जे फुटबल, काबादि, भलिबल, ख'ख' बैफोरबायदि खेला गेलेगिरिफोरा जे गेलेनानै दिन्थिगोन बिथांमोननिफ्राय सायख'नानै जोंनि आसाम गभर्नमेन्ट बा भारत गभर्नमेन्टआ बै टेलेन्टेड गथ'फोरखौ माने सेलेक्ट खालामनानै इयुनाव बिथांमोनखौ साफा मोजां गेलेगिरि, मोजां माने नेशनेल लेभेल, इन्टारनेशनेल लेभेलाव माने कम्पिटिशनाव बाहागो लानो हानाय बेबायदि टेलेन्टेड गेलेगिरि दिहुननो नाजानायनि थांखिजों जों बे हाबाफारिखौ मावनाय जादों होननानै आं नोंथांमोननो फोरमायबाय बेखिनि। ओमफ्राय जे संस्कृत महासंग्रामनिया जाहैबाय माने मेथाइ रोजाबनाय कम्पिटिशन, ओमफ्राय ग्रुप डेन्स मोसानाय कम्पिटिशन, ओमफ्राय गावबागाव हारिनि ट्रेडिशनेल मोसानायनि कम्पिटिशन, बेफोरबायदि कम्पिटिशना जागोन महासंग्रामनि गेजेरजों आरो। ओमफ्राय बेजों लोगोसे खैला मैला एमइ स्कुल, हाइ स्कुलजों लोगोसे गुबुन प्राइभेट स्कुलफोरनिफ्रायबो बाहागो लादों नामा बे दिनैनि प्रग्रामाव? बे नोंथांनि सोंनायनि बेलायाव आं बेखौनो फोरमायनो सानदों। माने सरकारनिफ्राय जि बिथोन, बे बिथोना जाहैबाय सरकारि स्कुल आरो बेसरकारि स्कुल, एमइ स्कुल, हाइ स्कुल, कलेज लेभेलनि। दा बिथांमोनखौ सरकारि स्कुलनि अनगायैबो भेन्सार स्कुल बा प्राइभेट स्कुल बिनिफ्रायबो माने गभर्नमेन्टनिफ्राय अर्डार होदोंमोन बे खेलाखौ गेलेनो थाखाय माने फरायसुला फरायसुलिफोरखौ
रेजिस्ट्रेसन बानायनानै होनांगौ होननानै बुंनाय जादोंमोन नाथाय जोंनि खैला मैला बिसटिसिनि आन्दाराव अनलि जोङो खैला मैला हाइ स्कुलखौल' जोङो मोननाय जाबाय गेलेगिरि हिसाबै दा बिथांमोना खैला मैला हाइ स्कुल सरकारि स्कुलनिफ्राय 400नि गोजौआव बिथांमोना रेजिस्ट्रेसन बानायनाय जादों आरो जोंनियाव बाखि हिसाब दंबावो ओरै गुबुन गुबुन फरायसालियाव फरायहैनानै रेजिस्ट्रेसन खालामनाय जोंनियाव बे गेलेगिरिफोरा जोंनि बिसटिसियावनो गेलेनायनि खाबुखौ मोनगोन बेखिनि ओमफ्राय बेजों लोगोसे खाथियावनो जिरायनानै दङ भाइस चेयारमेन सार दा आं बिनिफ्रायबो फंनैसो मिथिना लागोन दानि माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बेबायदिनो जानाय सोबनायफोरजोंहाय गोरोबनानै थायो बिनि सायाव नों माबाफोर मेसेज हरनो गोसो नामा बिनि सायाव आङो एसे मेसेजखौ सोंनाय बायदि आङो फिननायखौ होनो नंदों दा नोंथांनि नैबे SK बड' ब्लग इउटुब चेनेलखौ आं फार्स्टआवनो बरायग्रोबाय बेनिफ्राय नोंथांनि चेनेलजों लोब्बा थानाय एबा चेनेलनि नायगिरि बिथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ आं जासिहरग्रोबाय आं दा नैबे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि बा बिनि इयुनखौ एसे आङो फोरमायहरनो सानदों नैबे चेनेलनि गेजेरजों आङो बेखौनो बुंगोन सेथियावनो फेग्रा मुवा दानि बोथोराव जों नुदों दानि नैबे जुगाव फ्राय जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा फेग्रा मुवाजों कन्टिनिउ गेलेनायखौ जों नुदों बहाबा इउटुबावनो बहाबा फेसबुकआवनो जों बेखौ नुगासिनो दङ दा आं बेखौनो खावलायनो सानदों जोंनि नैबे खेल महारन अर्थात अल इन्डिया खेल महारन प्रग्रामनि गेजेरजों नैबेबायदि जेरै सरकारा जोंनो मोजां खाबुखौ होफैदों दा आं बेहाय बै जाय फेग्रा मुवा बाहायग्रा बै उन्दै उन्दै गथ'सा लाइमोनफोरखौ आं खावलायहरनो सानदों बेफोराव जाहाथे मोजाङैनो बाहागो लानानै गावनि बै फेग्रा मुवानिफ्राय जाहाथे गिदिंबोनानै मोजां खामानियाव फैयो बेखौ आं खावलायहरगोन आरो नैबे खेलाया दानि ओरैनो गेलेनाय नङा बियो जोंनि नेसनेल लेभेलनिफ्रायनो सायख'ना हरखानाय एबा जोंनि आसाम स्टेटनिफ्राय खालामनानै एबा BTR सिम दा जाय बिथांमोनहा दैदेनगासिनो दं बिथांमोननि अननाय आरो दैदेननायजों जोङो नैबे बुब्लिसिम मोनफैबाय दा नैबे बुब्लियाव आं बेखौनो बुंगोन जोंनि दा जेरैबायदि जों दिनै अपेनिंआव खारनाय 100 मिटार रेस आरो 200 मिटार रेस जों बेखौ दिनै होग्रोनो हाबाय टाइमनि एसे उसुबिदायाव जों बेखिनिखौल' होनो हाबाय दा बिनि गेजेराव जों जायबा फार्स्ट जानानै थांबाय सेकेन्ड थांबाय थार्ड थांबाय बिथांमोनखौबो जोङो खावलायहरो जाहाथे खेलाया बेयावल' नङा अल इन्डिया जागोन बे खेलाया मानोना नैबे जोंनि खैला मैला बिसिटिसिनिफ्राय जाय बिथांमोना सेलेक्ट जानानै थांगोन बिथांमोनहा जोंनि साब डिभिजन जाहाथे बिजिनि साब डिभिजनेल माबाफोरजों गेलेहैबावगोन बेयाव गोबां बिसिटिसिनि सफैगोन माने मोनफा मोनफा जोंनियाव बर' बाजार ब्लक हिसाबै 25टा बिसिटिसि दङ दा बिथांमोनजों जुजिहैनांगौआ जोंनि नैबे खैला मैला बिसिटिसिनिफ्राय जाय बिथांमोना देरहालांदोंमोन बिथांमोना जुजिहैगोन आरो जोंना फैबावगासिनो दङ जों गाबोन माखासे 800 आरो 400 रेसखौ जों गाबोन खेलाखौ होगोन बेनि देरहासार जानाय बिथांमोनहाबो आं दहाय जेरै बुंदों बेबायदिनो गेलेहैगोन जोङो बेयाव देरहाखांनानै बिसिटिसिनिफ्राय देरहाखांनाय साब डिभिजननिफ्राय जोङो डिस्ट्रिक्टआव थांगोन डिस्ट्रिक्टनिफ्राय जोङो स्टेटआव थांगोन स्टेटनिफ्राय जोङो नेसनेल एबा इण्डियाननि अल इण्डिया माबा खेलाव जोङो बाहागो लाहैनो बेखौ खाबु मोनदों बेखायनो जोबोद बाख्नायथाव दिनै बेखौनो आं बुंगोन जाहाथे बेबायदि खेला अरायसम बोसोर बोसोर फैयो बोसोर बोसोर जेनेबा फैबाय थायोब्ला जों बे खाबुखौ लानो हायो आरो जोङो मोजां गथ' जोङो जाहाथे दैथायहरनो हायो आं बेखौबो आंनि बिसिटिसिनिफ्राय आङो नाजागोन आरो जोङो बे खाबुखौ मोनबाय थागोन होननानै जों आसा खालामनानै आं बेखिनिखौ बुंदों दा बेजों लोगोसे क्लास बेसेबांनि नानि नोंसोर स्कुला खैला मैला हाई स्कुल दा बिसोरो माने खारनायनि माबासिगोन आरो खारगोन दा ने औ दा रेडि जाबाय नै खारनोहाय बेबायदि आरो नै नायनानै लादो नै नानि मोना खारसिगोन आरो फुरा रेडिसै दा नानि ने औ सार दे मोजां नाजादो
ओमफ्राय मोजां मोनदों दा गोसोफ्राव दे नेशनेल लेभेलसिम थांगोन अ आच्छा दे अ फैगोन दे तु थानाय उनाव आं रिफारि खालामगोन दे थांगोन दे उनाव दांनानै फैफिन दे सेलेक्सना गौसो 200 मिटार बे पास जागोन बिदियाव दाङै दे खाबुसिन आरो दुरुङाव दांनानै खारबोफिननांगोन दे बेयो 200 मिटार हजोंबो दांना फैनांगौ बुजिबाय दा बैयाव बे दुरुंखौ दांनानैल' फैगोन बावसो सिलेक्ट जाफैगोन दे 1 2 3 बावसो सायख'फैगोन दा 200 मिटार खारनांगौ जाहैबाय बिसोरो रानिं आप डाउन गेट रेडि 1 2 दा खारबाय नै बेबायदि आरो एगार' नम्बरा मोदानबायसो नै बहुतनो ए गोजा देरहानायसै खारना हो उनथिंना हरनो नाङा सिगांथिंल' नाहरबाय था खारबाय था खारना हो फार्स्ट सेकेन्ड थांखाबाय थांबाय थादों साथामल'खासो खारनायालाय फार्स्ट सेकेन्ड थार्ड स्लिप लाबोदो दा नैबे नानिया फार्स्ट टाइम 11 नाम्बार ओरैनावलाय नानि मा जादों नोंखो मोजां दा मेंबाय मेंनाया अयथासार जाबाय